जों बिटिसिनि हानि अधिकारखौ जिहेतु बिटिसि सुक्ति 2003 सननि गेजेरजों मोनदोंमोन बे अधिकारखौ लांफाफिनबाय आरो हसाकै दिनै आसामाव गभर्नमेन्ट अफ आसामा बिजेपि सरकारा खामानि मोनसे मावबाय थादों बेनो जाबाय कास्ट लेन्ड आरो पिजिआर भिजिआर लेन्डखौ बिथांमोना एबेक्सन खालामबाय थादों दिनै जोङो हरसिंगा ब्लक कमिटि बिपिएफ हिसाबै जों प्रत्येकट प्राइमारि कमिटिखौ जयनिं प्रग्राम लानो होदोंमोन आरो बिब्दिनो दिनै हरसिंगा प्राइमारि कमिटिया नैबे सुमापारा गामियाव जयनिं प्रग्राम लाबाय आरो बेयाव इउपिपिएल आरो बिजेपिनिफ्राय 100 एबाब मेम्बार्सफोरा बेयाव दिनै जइन जादों इउपिपिएलनिख्रुइ बांसिन जिहेतु थांनाय 2020 सनाव बे सुमापारा भट सेन्टाराव इउपिपिएलआ 400 एबाब भटार्स मोनदोंमोन बे हिसाबै इउपिपिएलनि जितु मावनाय दांनाय बेफोरखौ नुनानै बिथांमोना दुखु मोननानै दा उनफिनबोदों आगौबार गोदान मोनसे परिबर्तनखौ नागिरना बिथांमोना ज'ज'है दिनै बिपिएफ हानजायाव हाबबोदों आरो बेखौ बिथांमोनखौ जों बरायदों हसा खोथा जुदि बुंनो थाङोब्ला हरसिंगा समस्तियाव बिपिएफआ एबार जितनाया 100% जों बेबायदिनो गामि गामि थांबाय न'खर न'खर बेरायबाय रायजो राजाफ्रा बिपिएफखौ आगौबार होननानै बरायनानै लाफिननो ओंखारबोदों दोलो दोलोहै खारन बिथांमोना दुखु मोनबाय थांनाय 2020 सनाव जितु बिटिआर एकर्ड जाबाय बे एकर्डनि जुगिदि रायजो राजाफ्रा आसा खालामदोंमोन जे एनडिएफबि जायफोर जेलाव दङ बिथांमोना रेहाय मोनगौमोन आरो 1500 कौटि 3 बोसोरनि थाखाय होनो थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामा खोथा होदोंमोन दिनैनि तारिखाव थाइसे थाखाबो बिथांमोना लाबोनो हायाखै बेफोरखौ नुनानै नार्भासनेसा रायजो राजानि भितराव फैदों आरो बेहेकै मोनसे सेन्सिटिभ इस्यु बिटिआर एकर्डनि जुगिदि जितु 7.2 क्लज बे क्लजआव ओरैबायदि लिरनाय दङ गभर्नमेन्ट अफ आसामासो जोंनि बिटिआर हालामाव थानाय पिजिआर भिजिआर कास्ट लेन्ड आरो वाटार बडिज जिखिनि हा दङ बे गासैबो हानि अधिकारखौ स्टेट गभर्नमेन्टआ लांफाफिनदों आरो बेफोरखौ कन्ट्रल खालामनाया स्टेट गभर्नमेन्टआसो खालामगोन होननानै बे सुक्तिनि गेजेरजों लिरनाय दङ आरो बेखौ नुनानै दिनै रायजो राजाया गिनाय मोनदों जों बिटिसिआव थानानै जों बिटिसिनि हानि अधिकारखौ जिहेतु बिटिसि सुक्ति 2003 सननि गेजेरजों मोनदोंमोन बे अधिकारखौ लांफाफिनबाय आरो हसाकै दिनै आसामाव गभर्नमेन्ट अफ आसामा बिजेपि सरकारा खामानि मोनसे मावबाय थादों बेनो जाबाय कास्ट लेन्ड आरो पिजिआर भिजिआर लेन्डखौ बिथांमोना एबेक्सन खालामबाय थादों बेखौ नुनानै दिनै जोंनि रायजो राजाफोरा गिनाय मोनदों जे सानसेब्लाबो बिटिआर ओनसोलाव बिथांमोना बर' फिसाफोरखौबो बा जोंनि बिटिसि हालामाव थानाय खिलन्जिया मानसिफोरखौबो एबेक्सन खालामनायनि बाथ्रा बुंबाय थादों खुनु कमप्रमाइज जाया होननानै फेरेंगा बिथाङाबो बुंदों हिमन्त बिश्व शर्माया बिथाङाबो बुंदों आरो जुदि बेखौ नुनानै गिनानै बिथांमोना रायजो राजाफ्रा मोनसे रैखाथि नागिरनानै बिपिएफ हानजानि आश्रय लादों खारन 17 बोसोर हाखन खालामनाय समाव बिपिएफआ कुनु नखरसे मानसिखौ एबेक्सन खालामाखै आरो दिनै बिपिएफखौ बरायबाय थायो इउपिपिएलआ जे 17 बोसोराव जेबो मावाखै गावसोरनि जितु हायि फेइलार बेखौ होबथानो थाखायनो बा एखुमानो थाखायनो इउपिपिएलआ बिपिएफखौ 17 बोसोराव जेबो मावाखै होननानै रायबाय थायो दा उदाहरन स्वरुपै नैबे सुमापारा थांनाय लामा सानसे समाव जों बे हरसिंगा हायार सेकेन्डारियाव फरायोमोन आरो दालां गैयामोन जेबो लामाफोरा पाका नङामोन जों गामिनिफ्राय आथिंजों थाबायना फैयोब्ला गामसा लाना फैखानाङोमोन नाथाय 2003 सनाव बिटिसि सुक्ति जानायनि उनाव जेब्ला हाग्रामाया बिटिसिखौ सामलायनो थाखाय नेतृत्व लायो आरो बिनिफ्रायसो जोंहा उन्नति जादों मोनसेबो दलं काटनि गैला पाका जाजोब्बाय बे सोरनि दिनाव जाखो हाग्रामानि दिनाव बिपिएफनि दिनाव बे 17 बोसोर भितरनियाव बे जादों बेखौ जों नुनो मोनदों थांनाय बारावथ' जों नुनो मोनबाय बिपिएफआ 17टा जितिदोंमोन इउपिपिएल 12टा आरो बिजेपिआ 9टा गभर्नमेन्ट अफ आसामा बा गभर्नरा जोंखौ गभर्नमेन्ट दानो थाखाय हांख्रायग्रोनांगौमोन नाथाय राजनितिक भाबै बिथांमोना जोंखौ थगायनानै लिलि हटेलाव लांनानै इउपिपिएल आरो बिजेपि लोगो नांनानै सरकार दादों हर्स ट्रेडिंआ सोलिदों आरो एबारावबो बिथांमोना हयथ' नाजागोन खालामनो आरो बिनि जुदि बेबायदि खालामोब्ला जों आयेननि सहाय लागोन जिहेतु आयेना गासैनिबो थाखाय समान आरो बे बेबस्थायाव जों थांगोन रिसेन्टलि मोनसे खोथा ओंखारदों हाग्रामाया जुदि इउपिपिएलजों जुदि सावरायोब्ला बे सावरायगोन होनना बुंदों बेवहाय सेट शेयारिं जानायनि सम्भाबना एबा मायबा मोनसे सावरायगोन नामा नोंथांमोननि दोलोआ
इउपिपिएल जोंनिफ्रायथ' प्रेसिडेन्टआ क्लियारलि होखाबाय इउपिपिएलआ जुदि गोसो जायोब्ला जोंजों सावरायनो हागोन आरो सावरायनायनि गेजेराव मा सिद्धान्त जायो जों बेखौ जों मिथिहाला हाइकमान्डआ दोङो जिहेतु हाइकमान्डआ बेखौ डिसिसन लागोन जोंहा बेयाव खुनु आपत्ति गैया मथथे बिटिसिआ बासिनानै थानांगौ तृणमूल जितु पय्याय दङ जितु लेभेल दङ बिथांमोननि खहा जागोन नामा नोंथांमोननि दोलोआव जाया जों कमप्रमाइज खालामगोन बिटिसिनि बृहत स्वार्थनि थाखाय जोङो कमप्रमाइज खालामगोन बेयाव जोंहा बुंनो गोनां बाथ्रा गैया जोंहा बेयाव बाधा गैया मोनथाम सुक्ति जाबाय बिएसए बिटिसि आरो बिटिआर सुक्तिया जेबो गैया होननानै नोंथांमोना बुंगासिनो दं आरो रायजो राजाफ्रा बुंगासिनो दं नाथायबा जे सुक्ति बे सुक्तिनि रुपायन जितु दफा सुफुंनायावहाय सरकार जेब्ला बिपिएफआ फैगोन माबायदि सुफुंनो आच्छा बेखौ जोङो नाजागोन कारन बिटिसि सुक्ति बे भारत संबिधाना बेखौ गनायथि होदों बिएसि सुक्तिमोन बियो स्टेट एक्टनि आन्दाराव जादों दा नैबे बिटिआर जितु सुक्ति बेखौ जों हान्थि सुक्ति होननानै बुंगोन आरो बिटिआरआव खुनु सोलाय सोल' जायाखै सुक्तियाव मात्र किसुमान क्ल'जफोरा सोलाय सोल' जादों जेरै हानि अधिकारखौ बिथांमोना लांफाफिनदों इनक्लुसननि नामाव गामि सोदों जों बेखौ मोजां मोनदों आरो जिहेतु बेखौ साংবিধাनिक जुदि मर्यादा मोननोमोनब्ला बे बिल आकारे बेखौ पार्लियामेन्टआव उत्थापन खालामनांगौमोन रायजो सभायावबो बेखौ माने गृहीत खालामनांगोन होमबा बे साংবিধাनिक मोनसे मर्यादा मोनगौमोन आरो बे बेलायाव जोङो नाजागोन कारन सुक्तिखौ जों सुक्ति हिसाबै लाखिनो गोसो गैया बेखौ एक्ट बानायनायाव जों जिखिनि बेबस्था लानांगौ बेखौ लागोन कारन जोंहा सोनाबारि सानजाथिंजाय गोबां गामि सखननायनि बाथ्रा दंबावो आरो एनडिबिफोरखौ जेलनिफ्राय हगारनायनि बाथ्रा दङ बेखायनो जों बेखौ मावफुंगोन दा जिहेतु नोंथांनि जितु समस्ति होनना बुङो नोंथांनि समस्ति होनना बुंनांगोन जिहेतु नोंथाङा एक्स एमसिएल बे हिसाबै सानजाथिंनि जितु गामि माखासे हाबदों नोंथांनियाव बिसोरनि थाखाय मा स्पेसियेल दं जोंनियाव सनितपुरनिफ्राय 18 खान गामि हाबबाय टटेल भटार्स दाहालागि 8000 दिहुनदों बिथांमोना खिन्थु माखासे भटार्सआ हाबाखै जों एक्सपेक्ट खालामो 11निफ्राय 12000 भटार्स हाबगोन आरो जों नुनो मोनदों जों बेरायहैबाय सनितपुर बेके बाटासि आरो बेलश्री ओनसोल दिनैसिम थाइसेबो अन्थाइ गोलैयाखै खिन्थु माने सरकारा बिथांमोनखौ नायाखै आरो जोंहा दायित्व फैगोन जों सरकार दानायनि उनाव जों बे ओनसोलखौ जौगाहोनायनि दायित्वआ जोंनि आखायाव थागोन आरो बेयाव जिखिनि अनुष्ठान प्रतिष्ठान दङ बेखौ सरकारिकरन खालामनायनि बेबस्थाखौ जों लागोन फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थि मा खावलायदों आं खावलायदों सनितपुरनि गासैबो भटार रायजोफोरखौ जे जाया माने जोंनि हरिसिंगा बिटिसिआव गोग्लैबाय आरो रौतायाव गोग्लैबाय धनसुरियाव गोग्लैबाय गासै रायजो राजाफोरखौ बे नैबे फैबाय थानाय सेप्तेम्बर दानाव जानो गोनां बिटिसि इलेक्सन बेयाव नोंथांमोना जाहाथे बे बिटिआरखौ जाफुंसार होनायाव बा बिटिआर एकर्डखौ मावफुंसार होनायाव मदद खालामनो थाखाय नोंथांमोना जोंनो भट होनांगौ इउपिपिएलआथ' हायाखैनो 5 बोसोराव एकर्डखौ इमप्लिमेन्टेसन खालामनो बेखायनो बेखौ जों इमप्लिमेन्टेसन खालामगोन आरो बे ओनसोलाव थानाय माखासे थाबोनाय गामिफोरखौ सखननायनि आरो बेयाव जिखिनि अफिस कासारि नांगौ बे गासैखौबो मावफुंनायनि दायित्वखौ जों लागोन